गिबियावनो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो खौरांगिरिफोरनि सायाव आं एसे बुंनो लुबैदों जे बड'लेण्ड हालामावहाय जे बर' खौरांगिरि बा खौरांगिरि जानाया जोबोद गोदान जोंनि थाखाय दाबो आरो जोंनि गेजेराव दा मोनसे दोहौ फैदों गोबां खौरांगिरि गोदान लाइमोन सेंग्राफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि जोङो मोखां नुनो मोनगासिनो दं जाहोना बेखौनो जों बुजिनो मोनो जे खौरां बिजोंनि फारसे जोङो दा एसे सिगांबोनो हमगासिनो दङ आगुलनि समावहाय खौरां बिजों होननाय लोगो लोगो बा खौरांगिरि होननाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजानावमोन दा लासै लासै फैगासिनो दङ आरो बेयो समनिनो जोबोद गोनांथि ओमफ्राय जों नुनो मोनदों मा जोंनि स्पेसियेलि बर'फोरनि गेजेरावहाय दासिमाव पर्टेल निउसावनो जों बांसिन नांथाबनानै दङ बेनि अनगायै मेइन स्ट्रिम खौरांगिरि दाबो जोंनि गेजेराव बिराद आंखाल दा बे आंखालखौ नायनानै माखासे खौरांगिरिफ्रा ज' जानानै जे बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि बिथांखौ लोगो हमनानै बोरैबाफोर स्किल आपग्रेड खालामनो हायो नामा बे खौरांगिरिफोरनि माबाखौ जोङो साबसिन खालामनो हायो नामा बिसोरनि रोंगौथिखौ बेखौ सावरायनायनि गेजेरजोंहाय गोदान दिल्लीयाव थानाय इण्डियान इन्स्टिटिउट अफ मास कमिउनिकेसन बेनो हादरनि गेजेराव बयनिख्रुइ मुंदांखासिन आरो बयनिख्रुइ गोख्रोंसिन बियो फसंथान खौरांगिरिफोरनि थाखाय बेवहाय दा गुसुं समनि थाखाय सुंद' समनि थाखाय बेवहाय 120 खौरांगिरिफोरा बेवहाय ट्रेनिं लाफैबाय आरो बेयो दिनैहाय जोबनानै फैबाय दिनै जोबनाय लोगो लोगो बेवहाय बे इण्डियान इन्स्टिटिउट अफ मास कमिउनिकेसननिफ्राय बे थांनाय 18निफ्राय जायफोरनाखि बे ट्रेनिङाव कन्टिनिउ दंगासिनो दङ लाबोगासिनो दङ बिथांमोननो दिनैहाय फोरमान बिलाइबो राननाय जाबाय Iimcनिफ्राय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि मदद होनायनि थाखाय आङो खेबसेबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथांनिसिम आङो साबायखर बावो आरो मिजिंथियो जोंनाव गोबांथार पर्टेलनि खौरांगिरिफोर दं जायफोरखौ जोङो स्किल आपग्रेड खालामनायनि गोनांथि दङ जायफोरनो जोङो बिसोरखौ मोनफ्रोम बिथिङाव सुजुनायनिफ्राय जागायनानै निउस लिरनायनिफ्राय जागायनानै खौरां बुथुमनायनिफ्राय जागायनानै टेकनिकेल साइडसिम बिथांमोनखौ गोबां बिथिङाव फोरोंनांगौ दं आरो गोबां रोंथारनांगौ दं होननानै आङो सानो आरो नोंखागौबो आरो उननि समावहाय जों आरो बेबायदि जोङो सोलोंथाइ लाबोनो हागोन नङाब्ला Iimcनिफ्रायनो जोङो फोरोंगिरि हांख्रायहरनानै जोङो फोरोंथाइ हैनो हागोन आरो आं मिजिं लायो सरकारा बेबायदि हजोंहायबो आरोखि माबाफोरखौ खौरांगिरिफोरखौ जिल्ला मोनफ्रोम जिल्लानि उनाव मोनसे जिल्लानि उनाव मोनसे बेबायदि मोनसे वर्कशपफोर लानायनि गेजेरजोंहाय बिसोरनि स्किलखौ फोजौखांनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरोखि गोजोन्थों जोङो मोनसे साननाय जाबावदों नैबे गिबि खोन्दोआवहाय 120 खौरांगिरिफोराल' बेवहाय ट्रेनिं लाफैनो हादों आरो 120 खौरांगिरिफ्रा दिनैहाय Iimcनिफ्राय फोरमान बिलाइबो मोननो हाबाय बिथांमोनहा रोंगौथिनि मोनसे फोरमान बिलाइ मोननो हाबाय आरो जोङो सानदों मा गोबांथार जोंनाव दंबावो ओंखायनो उननि समावहाय नैथि फेज बा थामथि फेज बेबायदि जोङो लाबोबावनाय बा फोरोंहोफैबावनायनि जोङो एसे थांखि लानाय जादों मिजिंथियो जोङो उननि समावबो बेबायदिनो जोङो आरोबाव लाबोबावनो हागोन आरो बे गिबि खोन्दोआवहाय सासेबो आइजो खौरांगिरिफोर सफैनाय जायाखै आरो जों मिथिगौ गोबांथार आइजो खौरांगिरिफोर दङ बिथांमोनहाबो बांसिनानो स्टुडिअ'आवहाय बा डेस्कनि खामानि मावो बेखौबो आरो सोरबा एंकरिं खामानि मावो आरो बे फसंथानावनो एंकरिं एबा एडिटिं खालामनाय बा डेस्कआव मा खामानि जायो बेफोरनि सायाव जों आरो स्पेसियेल मोनसे आयदा लानानै बिनि सायाव फोरोंथाइ लानायनि बेवहाय राहा दङ आं मिजिं लायो उननि समावहाय गोबां आरोबाव जोङो सोद्रोमा फैनो हाबावगोन आरो आइजो सोद्रोमाफोर फैनो हाबावगोन गोजोन्थों